गिबियावनो नोंथांमोननि खौरांगिरिनिसिम सिलाबदार दख'रा बैसागु फोरबो बानजाय आफादनि जानानै साबायखर जासिग्रोनाय जाबाय। 2 नं नाहरबारि गामिनि गेलेग्रा फोथाराव फैबाय थानाय बैसाग दाननि 9, 10, 11 आरो एप्रिल दाननि 23, 24, 25 बे अक्ट'आव जोङो गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय जोङो आखायाव लादों। दा बे नोंथांनि सोंनायाव आं बेखौसो फिननो होनो लुबैयो मा आयदायाव होननायखौ। ओरैनो थांनाय बोसोरफ्राव जिथुनिखि जोङो आयदायै जों खुंदोंमोन, एबारबो जों बे एखे सेम आयदायावनो जोङो खुंनो लादों। दा बेहाय मोननैसो बारायदों, दिरुं बोनाय, आइजोफोरनि दिरुं बोनाय, बेनिफ्राय मा होनना बुङो भलिबल गेलेनाय बादायलायनाय बेथ' थाखाबायानोसै, बिहामजो हान्जा मोसानाय, बेनिफ्राय जेवजा मोसानाय, सिंगेल मोसानाय। जों बेहाय थांनाय बोसोरफ्राव लादोंमोन रेकर्डिं मोसानाय। जों बे रेकर्डिं मोसानायखौ जोङो सावरायलायनायनि गेजेरजों एबार जोङो माने लाथ'नाय नङा बा लानायखौ जोङो गारगोन बेखौ जों साननाय जादों आरोखि। ओरैनो एबार 12थि, एबार जों 12थि जागोन। 11थि थांनाय बोसोर थांबाय, एबार जों 12थि जागोन। ओरैनो बे सिलाबदार दख'रा बैसागु फोरबो फालिनायनि गेजेरजों ओरैनो जोङो गोबां जोंनि बे सिलाबदार आन्सलिकआ हाजो खंखर, बेनिफ्राय मा होनना बुङो गुबुन गुबुन हारिनि गेजेराव हाबना थानाय जोंनि बे सिलाबदार दख'राया। थेवबाबो बिनि गेजेराव जों दिनै मिथिनो मोन्दों बा जोङो दिनै माने बुंनांगोन जे हारिमु बिथिङाव गोबां पारसेन्ट नङाबाबो माने 45% बा 50%सो माने जौगादों। बेखौ जोङो माने दा मिथिनो मोनो आरोखि, बुंनो हायो आरोखि। बिनि सायाव आं बेखौसो बुंनो सानो, ओरैनो आवगाय थांनायफोरनि जिथुनिखि जोंनि मा होनना बुङो दैदेनगिरिफोरखौनो होनना बुंनांगोन, जोंनि आइ आफामोनानो हक बा जोंनि जिथुनिखि गारजेनफ्रा जिथुनिखि रंजायोमोन, आवगायनि रंजानायाबो मोनसे मा होनना बुङो खोब बाख्नायथाव, मोनसे एंगारनो हायै मोनसे माने रंजानायमोन। दा बेबायदि हिसाबै आं बेखौसो बुंनो सानो दा एसे सोलायनाय फैबाय। मानो होनबा आवगायनि दामग्रा देग्रा आगजु माखाफ्रा एसे गैयामोन बा खममोन। दा नैबे लाइमोनफोरनि समाव नै दा माने मा होनना बुङो आगजुफोराबो एसे बांबाय, आरो लोगोसे आवगायनि मानसिफ्रा माने दामनाय दुनायफ्राव माने गोबाङानो खममोन रोंखा राखाया। दाथ' एसे मा होनना बुङो एवारनेसनिबाबो माने जायगा लानाय जाहैबाय नालाय, बेनिखायनो बेबायदिजों माने दामनाय देनायफ्राबो माने गोबां जाबाय। दामनाय देनायजोंसो एसे माने रंजानाय बा बैसागु फोरबोआबो माने मा होनना बुङो गोगोम जायो नालाय। दा बेबायदि हिसाबै माने मा होनना बुङो लाइमोनफोरनि जिथुनिखि दा माने सालायनायाव बा लाइमोनफोरनि माबा नाजानायाव माने आवगायनिसो एसे सोलायदों आरोखि, आं बेखौ बुंनो सानो। बे समाव गिबि दिनै जोंनिसिम बेयाव फैनानै खौरां लाफैनायनि थाखाय नोंथांमोननिसिम बयनिसिमबो गोसो गोरबोनि गाहाम हामलायनायखौ जासिग्रोबाय। दा बे समाव आं बेखौनो बुंगोन दि जोङो खुंगा 1थिनिफ्राय खुंगा 11सिम सिलाबदार दख'रा बैसागु फोरबो आफादा बिदाय फोरबोखौ जोङो भगबान सारियालिनि दैमालु बर' गेजेर आरो गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव जों खुंबोबाय थादों। देग्लाय जोङो सावरायलायनायनि गेजेरजों बेखौनो थांखि लादों दि जोङो 1थिनिफ्राय 11सिमखौ दैमालु बर' गेजेर आरो गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंदोंब्लाबो जों देग्लायनिफ्राय जे जोंनि सिलाबदारनि ओनसोलफोराव जेरावनाखि फिल्ड गुवार दङ बेफोराव जोङो सोलाय खुंनायनि हाबाफारिखौ लादों। मानोना मोनसे जायगायावल' खुंबाय थायोब्ला जे खाथि खालानि ओनसोलफोरावल' हारिमुनि सांग्रांथिखौ खालामनाय जायो। जोंनाथ' सिलाबदार दख'रायाव गोबां गुवार एरियाया आरो गामिफोराबो गोबां सिदलि बिदलि थानायखाय जोङो ज' नङैखाय जों मोनसे जायगायावल' खुंबाय थायोब्ला जोंनि हारिमुनि जिथुनाखि बाहागो लानाय बेखौ जोङो ग्रोम खालामनो हायाखै बा नुनो मोनाखै। बेखायनो जोङो देग्लाय सावरायलायनायनि गेजेरजों जे सिलाबदार दख'रानि मोनब्रै माहारियारि आफाद जेरै बर' साहित्य सभा, दुलाराय बर' फरायसा आफाद आरो आइजो अनसाय आफाद आरो खौसेथि बर' सुबुं आफाद सावरायलायनायनि गेजेरजों आरो माखासे रायजो राजाफोरखौ लानानै सावरायलायनायनि गेजेरजों देग्लायनिफ्राय जोङो रटेसन सिस्टेम खालामनांगौ। जे गुबुन गामियावबो जोङो बैसागु बरायनाय बिदाय फोरबोखौ जोङो खुंनांगौ होननानै जों थांखि लानानै देग्लाय 2 नं नाहरबारि गामिनि गेलेग्रा फोथाराव खुंगा 12थि बैसागु रंजालि बैसागु फोरबोखौ जोङो खुंफुंनो आखायाव लादों। जे फैगौ 23, 24 आरो 25 एप्रिल खालि बैसाग दाननि 9, 10 आरो 11 अक्ट' खालि। आरो जोङो थांनाय बाराव
थांनाय बोसोराव 2022 मायथाइनि थांनाय बोसोराव जोङो मा बाजार गोजोनपुर होननाय गामियाव जों बैसागु बरायनाय हाबाफारिखौ गिबि खेब लाजेनदों आरो देग्लाय जोङो बैसागु बरायनाय हाबाफारिखौबो सिलाबालि गामिनि गेलेग्रा फोथाराव जोङो देग्लाय खुंनो लादों नैथि बरायनाय हाबाफारिखौ। थिग बिदिनो बरायनाय हाबाफारियाबो जोंना मोनफ्रोमबो गामियावनो बिदिनो सोलाय जालांबाय थागोन। मानोना जोङो सोब गामियावनो हारिमुनि जिथुनाखि सांग्रांथि बेखौ जोङो लाबोनायनि मोनसे थांखि लादों। थिग बिदिनो जोंनि बे बिदाय एबा जोंनि रंजालि बैसागु फोरबो बेखौबो जोङो जायगा लायै जायगा जोङो बिदिनो सोलाय लालांबाय थासिगोन होननानै जों देग्लायनिफ्राय थांखि आजावनाय जाबाय। आरो दिनै आं बेखौनो खावलायगोन जे जोंनि सेंग्रा सिख्ला लाइमोन आरो गामिनि बैसोगोरा जिथुनाखि रायजो राजाफोर बिथांमोनाबो जे हारिमुनि फारसे ओरैबायदि गोसो थानांगोन जे जोङो हारिमुखौ जेब्लायबो फोथांना लाखिगोन आरो जोङो ग्रोम आरो गाजा गोमजायै खुंफुंसिननो लागोन जे थांनाय बोसोरनिफ्राय देग्लाय साबसिन जागोन आरो खालमासि देग्लायनिफ्राय साबसिन खालामगोन जों बेफोरबायदि थांखिजों जोङो आवगायलांबाय थानांगोन आरो दिनै आङो बेखौनो जोंनि सिलाफोथार दख'रा बैसागु फोरबो आफादनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो गामिनि लाइमोन सेंग्रा सिख्ला आरो दैदेनगिरि बिथांमोनखौ दिनैनि बे बिजोंनि गेजेरजों खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों।